बै समाव ओरैनो नर्मेल सोमावसारदोंमोन आरम्भनिसो नालाय 87 निफ्राय जोंना आन्दलना जागायजेनदों ओमफ्राय 88 आव बे घटना जादों दा जोंनि स्ल'गाना जाहैबाय डिभाइड आसाम 50-50 माने 50 नान बड'फ्रा 50% आसामाव थाथों आरो ट्राइबेलफ्रा माने 50% एलेकायाव थाथों बेबायदि सिन्था खालामनानै जोङो मोनसे एलेका बिनानै जोङो आन्दलन खालामदोंमोन बर'लेण्ड बानायनो थाखाय बे समाव नाम होआखैमोन नमेनक्लेचार गैयामोन जे ट्राइबेलफोरनि थाखाय बर' आरो एनादार ट्राइबेलफोरनि थाखाय जोंनो मोनसे सेपारेट स्टेट नांगौ होननानै आन्दलन खालामदोंमोन बे आन्दलना पिटिसि जुगनिफ्राय पिटिसिनि आमोलनिफ्रायनो जादों बिथांमोना उदयाचल नाम दोनदोंमोन दा जोंनि मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङाबो फरायसा आफादखौ लानानै एबसुखौ लानानै बिथाङाबो माने पिटिसिनि सायाव सोनारनो हायाखै लामा नायनो हायाखै बिथांमोना आन्दलन खालामबाय दासिमबो जेबो फिथाइ थायाखै बेखौ साननानै गोदानै आन्दलन खालामफिनदोंमोन 87 निफ्राय दा बे आन्दलनावनो माने जोंना डिभाइड आसाम 50-50 जाबाय नालाय बे स्ल'गाना जोंना जरदार जाबाय दा जोंनि आन्दलनकारि माखासे लिडारफोरखौ हमनानै लांनानै माने बुग्लिहैयोमोन डिभाइड आसाम 50-50 नालाय खावसेखौ एखेबारे बेंगुरा खालामोमोन आरो सिगाङाव माने फारसेथिं बुवा फारसेथिं ओरैबायदि बुग्लियोमोन आरोखि बेबायदि खालामोमोन आरो माने मानसिखौनो आथिङाव खानानै ओरै आथिङा गोजौआव खर'आ गाहायाव बिदि खागदावनानै दोनोमोन आं जिहेथु माने बे समाव आइजो आफादनि आफादगिरि बे हिसाबै गासैबो समयसाफ्रा आंनाव फैग्रोयोमोन आंना न'आ टाउनाव जानायखाय माने आंनाव फैग्रोयो जायफ्रानोखि एरेस्ट जादों बिसोरनि न'खरनि मानसिफ्रा आंनाव फैनानै आंखौ बुङो जे जोंनि उमुखखौ थानायाव हमनानै लांबा बेबायदि अयथासार खालामनायखौ आं मोनथिनो मोनबाय दा मिन्थिनो मोननानै जों मा खालामदों जे जोंनि आइजोफ्रा पुलिसा जुदि गामिखौ रेड खालामनो थाङोब्ला आरो हमनानै लाबोनाय समाव नोंसोरो हमथानानै लाखि आइजोफोरखौ जेबो खालाम हाया हमनानै लाखि होननानै मोनसे बिथोन हरनाय जादों आरो सिगाङाव हमथानानैबो लाखिनाय जादों जेनेबा खिन्थु ओरैजाय माने ओइदिनखालि माने माबाया पुलिस अफिसारा पुलिसफोरखौ माने अर्डार होबाय गुलि माने गावनो थाखाय बे गुलि गावनो थोननायावनो गायदे हेलेना बिथांमोना माने गुलि नांजानानै थैनांगौ जायो आरो गायदेहा सासे उन्दै गथ' दंबावोमोन बे उन्दै गथ'आबो बिमानि केयार मोनैयाव बे गथ'आबो थैनानै थाङो उनाव बेबायदि जाथाया जादों आरोखि दा जोंनि प्रथम आइजो आफादनिफ्राय बिथोन मोननानै आन्दलन समाव जोङो जोंनि हौवा बिदा फंबायफोरखौ जोङो बासायनो थांनायावनो बे गायदे हेलेनाया बेबायदि माने थैनांगौ जाहैदों आरोखि दा बेखायनो बेखौ जोङो मोनसे मेम'रेबोल दे हिसाबै लाखिनो सानदों जोंनि आइजोफ्राबो एखेबारे गोहोदात जाथिनि थाखाय जोंबो खामानिखौ मावनो रोंगौ बे परिसयखौ होनो थाखाय जोङो बे सानखौ मान होनानै मादार्स दे हिसाबै जों दोनदों आरोखि रिकगनाइज खालामदों ओमफ्राय दा बेखायनो बे 12 मेआव जोङो बिमा सान हिसाबै फालियो बोसोरफ्रोमबो बे 12 मेआवहाय गायदे हेलेनायनि समावहाय बिबार बावनाय जायो नाथाय बेनो बे अबस्थाखौ नुनो मोननाय जादों गायदे औ हेलेनायखौ माबा मोनसे साजायनाय माबा लुगोन बादि आसा दङ औ आङो बेखौनो सानदों जे जोंना मानगोनां हाग्रामा महिलारिया जोंनि आसामनि माखासे लिडारफोरखौबो माने बेबायदि मेम'रेबोल माखासे जिनिस बानायनानै सेन्टार बानायनानै माने जोंबो गुबुन गुबुन हारिनि लिडारफोरखौ मोजां मोनो बिसोरनि मावनायखौ जोंबो माने फसायो मोजां मोनो रेसपेक्ट होयो बे हिसाबैनो भुपेन हाजरिकानि नामाव मोनसे पार्क बानायनो थाखाय लादों आरो बिदिनो माने मा होनलाय जुबिन गार्डनोबो मोनसे मेम'रियेल पार्क खालामनो थाखाय बिथाङा दायथ' लादों दा बे हिसाबैनो आंबो सानबाय जोंहाबोथ' बिराद सेक्रिफाइस खालामनाय माखासे सुबुंफोर दं बिसोरनि नामावबो जोंहा बेबायदि मोनसे मेम'रियेल पार्क थानांगौ माने जेराव जों थांनानै रेसपेक्ट खालामहैनो हायो
बेबायदि साननानै आं मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांजों रायलायदों। रायलायनायनि उनाव रायलायनायनि थाखायनो बिथांजों रायलायनायनि उनावनो बिथाङा माने नैबे गायदे हेलेना पार्कखौ बानायनो थाखाय बिथाङा आंनो माबा बिथोन होदों। दा बेखायनो आं बिनि सायाव माखासे डिजाइनफोरखौ बानायनो थाखाय थिनबाय आरो हा एसे लादेरनो थिनबाय आं। दा मोनसे हा लादेरनानै चिल्ड्रेन पार्क खालामनो सानदों आङो। खारन गायदेनि फिसाजो सासे दंमोन रम्भा नाम। बे रम्भाया अन्थाव बाथावनो बिमानि आहार मोनजायैयाव थैनानै थांनांदों। बे हिसाबैनो आंहाबो गोरबोआव मोनसे गाबखांनाय थादों। जों सासे बिमानि जोंनि बिमा हारिनि सासे बिमानि गथ'आ अन्थाव बाथाव आलाय सिलाय जानानै थैनानै थांनांबाय। बे हिसाबैनो आङो बे रम्भानि माबाखौबो सेक्रिफाइसखौबो आं एसे बेसेन गोसा खालामनो सानदों आरोखि। ओमफ्राय चिल्ड्रेन पार्क खालामनो सानदों आं। दा आंसो सानदों रम्भा चिल्ड्रेन पार्क होननानै बा रिक्रिएसन सेन्टार हिसाबै बानायनो आं गोसो जादों। बेखायनो जोंनि नैबे हटेलनि मालिक माने बिनि मालिक उइलियाम बिथांखौ आं बुंदों जे नों हाखौ नागिरदो होनना। बिथाङा हाखौ नागिरनानै मोनबाय, खिन्थु दिनै बिथाङा गैया, अटेकिंआव थांदों। बे हिसाबै हाया बोरैजाय मोनदों बेखौ आं नायनो गोसो जादोंब्लाबो दिनै नुनो मोनाखिसै आरोखि। दा बे जोंनि मोनसे मेमरियेल सेन्टार जाथों, जोंनि आइजोफ्रा मोनसे इन्सपिरेसन मोनथों, बेखौ साननानै माने बेखौ मावनो गोसो जादों। आरो बयबो मोजां मोनदों, बाख्नायदों जे जों गोसो जादोंमोन बेबायदि जोंहाबो मोनसे गायदे हेलेनानि नामाव मोनसे सेन्टार थानांगौ, बेखौ जों सानबाय थादोंमोन। दिनै माने बे जानो हमगासिनो दङ। जों बिराद मोजां मोनबाय होननानै आंखौ बयबो माने साबायखर बावदों आरोखि। साबायखराथ' आं मोननो नाङा, हाग्रामा महिलारि बिथाङा मोननांगौ। खारन बिथाङा कनसेन्ट होदों बेखौ बानायनो थाखाय। आरो बिनि बादैबो बिनेस्वर ब्रह्म मेमरियेल पार्क आं खालामबावनो नागिरदों। बिनि सायावबो बिथाङा बिथोन होदों, दे बिनि सायावबो खालाम होननानै बिथोन होदों। बेखौबो खालामगासिनो दं दा मावोबो। माने बिथाङा जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै थांबाय। जोंहा देबनागरि स्क्रिप्टजोंनो लेखा फरायनानै बेसेबांबा आवगायखाबायमोन, 10-20 बोसोर आवगायखाबाय। बिनि उनाव प्रफुल्ल महन्तनि आमोलाव बिथाङा चिफ मिनिस्टार जानायनि उनाव एजिपि सरकार दानाय समाव माने जोंनि गार्जियानफ्रा रमान स्क्रिप्टनि थाखाय आन्दलन खालामदोंमोन नालाय। दा प्रफुल्ल महन्तनि दिनावनो जों बर' हारिनो रमान स्क्रिप्टखौ गथायदोंमोन, होदोंमोन। दा खिन्थु आं सिन्था खालामबाय, एथ' बोसोर माने देबनागरि स्क्रिप्टजों फरायखांनायनि उनाव दिनै जोंनि सेंग्रा जांगिलाफ्रा माने बेसेबांबा फरायनानै ओंखारबाय, ग्रेजुवेट जाबाय, MA खालामबाय। दा बिसोरो सृष्टि खालामनो हानाय क्रिएसननि मोनसे पावारबो मोनबाय, बिसोरो केपासिटि मोनबाय। दा बिनि उनाव जुदि जों रमान स्क्रिप्ट लाबावनांगौबा 20 बोसोर जों फावसयसिगोन होननानै आं बुंदोंमोन एबसुनि सिगाङाव, एबसुनि लिडारफोरनि सिगाङाव। दा एबसुनि लिडारफोरनि सिगाङाव आं बुंनायाव एबसुनि लिडारफ्राबो सानबाय नंमारगौ, जोंथ' देबनागरिजोंनो फरायनानै दिनै जोंनि स्टुडेन्ट जेनेरेसना बेसेबांबा आवगायखाबाय। गतिके आंनि बुंनायखौ बिसोरो माने सिन्था खालामबाय आरोखि। सिन्था खालामनानै नैबे स्पेसियेल कनभेनसन मोनसे लिंनानै, साहित्य सभानि स्पेसियेल कनभेनसनखौ लिंनानै बाव ग्रेन्ट खालामबाय, देबनागरियानो थाथोंसै होननानै बुंबाय। बिनि उनावनो जोंनि मानगोनां बिनेस्वर ब्रह्म बिथाङा साहित्य सभानि प्रेसिडेन्टमोन। बिथांनि दिनावनो बेबायदि जानायखाय बिथांखौ सानसे जोंनो लोगो हमखादोंमोन। माने प्रफुल्ल महन्तनि अफिसाव जों ज' बर' मिडियामनि स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय जों रायलायदोंमोन। बे रायलायनायावनो बिनेस्वर ब्रह्म बिथाङाबो आंजों दंफायोमोन। आंजों आरो सासे MLA दंबावोमोन। दा बेवहाय माने बिथाङाबो दङ हिसाबै आं बिथांखौबो एसे नारसिनो, बड' मिडियामखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायाव नोंसोर साहित्य सभायाबो मैखोम रल लानांगौ होननानै आं बुंदों। दा बे हिसाबैनो बिथाङाबो बिनि सायाव गुरुत्थ' होदोंमोन। खिन्थु ओइदिनखालिनो बिथाङा जेला अफिस खालामखांनानै न'आव थाङो, गुवाहाटियाव थानाय न'आव थाङो,
बे समावनो गावनि दरखौ सहैनाय लोगो लोगो बिथाङा माने सुथुरनि आखायाव जिउ गारनाङो दा बे हिसाबैनो बे सासे सेक्रिफाइस खालामनाय गावनि जिउखौ बावनाय जाथिनि थाखाय बावनाय सासे जोंनि लिडार बेनोबो मोनसे समायना पार्क खालामनांगौ अनुस्थान खालामनांगौ बेखौ साननानै जोङो जोंनि लिडार हाग्रामा महिलारि बिथांजों आं रायज्लायदों दा बेबो जासिगोन आरोखि